मोनसे रंगमन्चआव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय बोसोराव 30थि बोसोरसालिया जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। माहारिबादनि जिखिनि थामोनथा रैखाथि जोंनि आदर्शनि खोथा दङ, बड'फाया जि खोथाखौ जोंनो बिबान हिसाबै होनानै गालांबाय जे आं थैनायाव आंहा एसेबो दुखु गैया, नाथाय आंनि सानथौ सानस्रिया जुदि थैफालाङोब्ला आंहा बेयाव गोथौ दुखु मोननाय थागोन। आरो बे आदर्शखौ लानानै माहारिबादनि जि मोनसे जोंनि गोथौ जि सान्थौ सिन्ता दुलाराय बर' फरायसा आफादा, जोंनि दख'रा जिल्ला आफादा, मिरु आफादा, साफ्रोमबो मावथि बिबानगिरिफ्रा थैथाङै हारिनि थाखाय, माहारि दानायनि थाखाय, निर्माणनि थाखाय बावसोमबोदों। आरो दिनै बेयाव रोजा रोजा बर' आइ आफा, जोंनि गार्जेन, जोंनि बिमा बैसो, बाजै आब' बैसोनि बेयाव बाहागो लाफैनायानो बिनि मोनसे गेदेर नेरसोन। आरो गावनि आंगो, गावनि हारिनि आफाद होननानै, सिनस्रि आफाद होननानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेरैबायदि मदद होबोदों, बेयो हारिनि इयुन जोंनि जिखिनि थामोनथानि खोथा, जोंनि रक्षनाबेक्षननि खोथा, बेखौ मोनफुंनांगौनि बिथिङाव जोङो आरोबाव रासिनै गोहो बोलो मोनगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। धेमाजि जिल्लायाव फैनानै बे खोथाखौ आं स्पष्टयै बुंनांगोन जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जि मोनसे जोंनि बड'लेण्ड दाबिनि गेजेरजों मोनथाम जि जोंहा पलिटिकेल डिमान्ड दङमोन, बड'लेण्ड आलादा रायजो, नीलाचल आरो लोगोसेनो एसटि हिल कार्बि आंलंनि जि मेटार, दा जिहेतु बिटिआर बा बड'लेण्डखौ संकसनिफ्राय सिमलुगुरि गहपुरसिम मोनसे सिमा बोनाय जाबाय। आरो आसामाव थानाय 6 सिडुलनि बायजोआव, बड'लेण्डनि बायजोआव, कार्बि आंलं डिमा हासावनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय गासै बर' डमिनेटेड आरो बर' कनसेन्ट्रेटेड एरिया, भिलेज आरो पपुलेसनखौ लानानै बर' कसारि अट'नमास काउन्सिल जिहेतु दाफुंबाय, बे दाफुंनायनि आरो बे सुक्तिनि प्राय 5 बोसोर बे समसिमाव जोंहा जि मोनसे मेजर एजेन्डा दङमोन, बे एजेन्डाया जाहैबाय जे बर' कसारि काउन्सिलखौ पुर्नांग मर्यादा होनांगौ, फुल फ्लेजेड स्टेटास होनांगौ। आरो स्टेटास होनांगौबा बिनि जिखिनि गामि 1500 1600 जिखिनि गामि दङ, बेखौ इमिडियेटलि नटिफाइ खालामनांगौ। नटिफिकेसननि उनाव बे ओनसोलाव बिसायख'थि खुंनांगौ। आरो मोनसे इलेक्टेड बडिया जिखिनि रायजो सरकारनिफ्राय बा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय फान्डिं मोननांगौ, बिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि, रायजो राजानि जौगानाय, जोंनि स्कुल कलेजनि मेटारानो जा, जोंनि ओनसोलनि जोंनि इयुथफोरनि बा जोंनि भबिष्यत इमप्लयमेन्ट जेनेरेसनखौ लानानै बे बिथिङाव मावनो गोनां जोंहा जथेस्थ' दङ। नाथाय सरकारा बेखौ खोब डिले खालामदों, लेहेम खालामदों। आरो दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों आङो स्पष्ट भाबै असमिया रावजोंनो आसामनि गिबि मन्थ्रि, आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बा ट्राइबेल एफेयार्स मन्थ्रि रनज पेगु बिथां, गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ खावलायदों जे गोख्रैनो फेब्रुवारि दानाव बाजेट सेसन फैगोन, बिनि सिगां सिगां बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि पुर्नांग मर्यादा गासै बेबस्थाखौ रोखायै खालामनांगौ। आरो फान्डिं जि ग्रान्ट इन एइड बाजेट प्रभिजन जि दङ, बेखौ थोजासे हरनांगौ, जाहाथे बे काउन्सिला माने खुनु आखाइ आथिं माने बेबायदि जिरायनानै थानाङालासिनो मजबुतै, राफोदै, गोख्रोङै खामानि मावनो हानाय पर्यायनि मोनसे क्षमताखौ मोनो। आरो बेजों 10-12 लाख बर' हारिनि, बर' सुबुंनि, बर' न'खरनि, बर' गामिनि भबिष्यत हारि दानायनि माने जि बिथिं बे नांजाबनानै दङ। बे खोथाखौ आङो गोख्रोङै खावलायबाय। स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायाव धेमाजि जिल्लायाव LP, ME, हाइ स्कुल जिखिनि दङ, जे बर' मिडियामनि स्कुल, बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगोन। आरो बेनिफ्राय सरकारा मालाबाबो खारग'नो हाया। बिथांमोना बाजेटनि, फान्डनि बायदिसिना जुक्ति दिन्थियो, खिन्थु बे जुक्तिफोरा जोंनि थाखाय माने गनायथाव नङा। सरकारा जि कमिटमेन्टआव दङ, 6.3नि कमिटमेन्ट, बिटिआरनि स्कुलानो जा, आउटसाइड बिटिआरनि बर' मिडियामनि स्कुलानो जा,
बिथांमोना कमिटमेन्टखौ मावफुंनांगोन आरो बेखायनो जोंनि नारसिननाया जोबाखै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जों नारसिनगोन एबसु सान्थुस' बा एकर्ड सिगनेटरि आरो बिनि गेजेरजों धेमाजि ओनसोलनि भेन्सार स्कुलनि जेंनाखौ फोजोबनो हागोन आंहा फोथायनाय दङ स्कुलनि अबस्थाया सरकारि लेभेलावबो मोजां नङा सिंगल टिचारनि जेंना गुबुन गुबुन हारिनि टिचारखौ बर' मिडियामाव जाबसिननानै बेखौ जोङो बोखांनो होदोंमोन माखासे बोखांबाय माखासेखौ बोखाङाखै बेखायनो बे जिखिनि अजस्रफोर जि थासारि आरो जिखिनि जोंनि जि दा सिस्टेम बे सिस्टेमखौ आपोस बिनि बागै समाधाननि थाखाय एबसुआ खामानि मावगासिनो आरो मावलांगोन फरायसा हिसाबै माबायदि सोलोंथाइनि जेंना बर' कसारि काउन्सिलखौ बुंनांगौ मर्यादा होनांगौनि जेंना जिफोर दङ डेम'क्रेटिक आफाद हिसाबै जातीय आरो फरायसा आफाद हिसाबै जोङो गणतान्त्रिक भाबै गणतान्त्रिक आवाज गणतान्त्रिक प्रेसार बा धरना प्रतिबादनि गेजेरजों सरकारखौ नारसिननांगौनि जि परिकल्पना दङ बे परिकल्पनाया जोंनियाव रेडि दङ आरो टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय टाइम बाउन्ड स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन आरो जि जोंनि एक्जिस्टिं सरकारि स्कुलनि जेंना दङ बे सुस्रांनांगौनि थाखाय सरकारखौ बबे लेभेलाव जोङो माने हेंथा होनांगौ बा बेखौ जोङो प्रेसार बिल्डिं खालामनांगौ बे प्रेसारनि जि परिबेस आरो परिकल्पना थुनलाइ आफाद एबसु गासै आफादफोरखौ लानानै जोङो गोख्रैनो हाबा मावो सुपार 50 जि बिटिआर सरकारा लादों बे जथेस्थ' माने पजिटिभ डाइनामिक स्टेप आं प्रमद बर'खौ धन्यबाद होगोन आरो बर' कसारि काउन्सिलनि सिङाव काउन्सिला 73 स्टुडेन्टफोरखौ गुवाहाटियाव गुबुन गुबुन माने स्ट्रिमाव गुबुन गुबुन प्रफेसनेल कर्सआव बिथांमोना फोरोंनायनि थाखाय इनिसिएटिभ लादों मिहिनेश्वर बसुमतारी आरो बिथांमोननि टिमखौ आं धन्यबाद होदों बाजेटआ बुरजा फैयोबा सुपार 30 सुपार 20 बा सुपार 50 बायदि माने बुरजा रां बेयाव इनभेस्ट खालामनानै सरकारि खरसाजों जोंनि जेनेरेसनखौ हिउमेन रिसर्स बानायनायनि थाखाय बा बिउरोक्रेट्स सृष्टि खालामनायनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ बेखौ हागोन होननानै आं फोथायदों।